क'क्राझारनि जितु मेडिकेल कलेज आरो सिभिल हस्पिटालखौ लानानै जि मोनसे बेले बेजे नुजादों जे सिभिल हस्पिटालखौ रुपनाथ ब्रह्म सिभिल हस्पिटालखौ बन्द खालामनो नागिरदों आरो बेखौ गासिबोखौबो मेडिकेल कलेजाव लांनो नागिरदों बेफोरबायदिखौ लानानै धरना बायदिसिनाबो जादों अदेबानि आं बयखौबो दिनै फोरमायदों जे बेनि गुबै जाहोना जाहैबाय क'क्राझारनि मेडिकेल कलेजखौ जों जेरैखि जायाबाबो माने स्वीकृति मोननांगौ रिकगनिसन मोननांगौ आरो बेखौ मोननांगौब्ला मेडिकेल काउन्सिल अफ इन्डियानि मोनसे नर्म्स दं बे नर्म्सआ जाहैबाय जे मोनसे मेडिकेल कलेज जानांगौबा बेवहाय 450निख्रुइ बांसिन बेवहाय माने बेमारिफोर बेवहाय थांनाय जानांगौ बेमार नायजाहैनाय जानांगौ गनायथि आरो बियो दा क'क्राझार मेडिकेल कलेजाव जाथ'वाखै नाथाय रुपनाथ ब्रह्म माने सिभिल हस्पिटालाव 500निबो बारा जोंहा बेमारिफोर माने सानफ्रामबो बेवहाय फैबाय थायो ओंखायनो क'क्राझार माने मेडिकेल कलेजनि थाखाय बेनि माखासे जितु इमारजेन्सि नङै डिपार्टमेन्टफोर दं बेखौ माने मेडिकेल कलेजाव माने सरजाबफानानै जाहाथे मेडिकेल कलेजाव जोङो माने बेमारिफोरखौ बांहोनो हायो आरो मेडिकेल कलेजखौ जोङो रिकगनिसन मोनो गनायथि मोनो बिनि थाखाय बे बाथ्रा बे माने खामानिखौ सरकारा आगोलावनो ज' रायलायलायनानै माखासे नोगोरारिफोरबो दंमोन बे थांखिखौ लादों आरो बे थांखिखौ लानानै दा माखासे डिपार्टमेन्टखौ बेवहाय सरजाबनो नागिरनायाव बे इस्युआ फैदों आरोखि दा नाथाय बे इस्युआ क'क्राझारनि रायजो राजा मेडिकेल कलेजाबो क'क्राझारनि सिभिल हस्पिटालाबो क'क्राझारनि नाथाय सिभिल हस्पिटाला थाबाय थागोन नाथाय मेडिकेल कलेजखौ दा गनायथि मोनग्रोनांगौ रिकगनिसन खारन 2 बोसोराव हाबबाय बिनि फरायसाफोरनि मेडिकेल फरायनाया जुदि रिकगनिसन मोनाब्ला बे फरायसाफ्रा बेलेग मेडिकेल कलेजाव थांनानै एटाच जाहैनांगोन आरो क'क्राझारनि मेडिकेल कलेजा बन्द जागोन दा जोंनि थाखाय क'क्राझारनि मेडिकेल कलेजा बन्द जानाया बे मालाबाबो मोजां बाथ्रा जानो हाया ओंखायनो मोननैखौबो जों लाखिनांगौ ओंखायनो बे बाथ्राखौ जोङो क'क्राझारनि जि दैदेनगिरि आरो जि जोंनि गागि नोगोरारिफोर दं ज' जुदि सावरायलायोब्ला आं सानो जे बे जेंनाखौ जोंनो सरकारखौ परामर्श होनानै समाधान खालामनो हागोन दा जोंनि बाथ्राया बेल' जे मेडिकेल कलेजाव जों माबोरैहाय बेमारिनि अनजिमाखौ 450नि बांहोनो हायो 250नि बारा खारन दिनै 200सा बा 250सा बेबायदिल' जाबाय थादों आरो बेबायदि जाबाय थानायनि थाखाय मेडिकेल काउन्सिल अफ इन्डिया बारे बारे बेखौ माने बिथोन होबाय थादों जे रिकगनिसन होनो हानाय नङा जुदिहे बेवहाय पेसेन्ट गैया अब्ला बे फरायसाफ्रा माब्रैथो पेसेन्ट गैयालासिनो रोंगौथि थानाय बे जाहैबाय मेडिकेल काउन्सिल अफ इन्डियानि नर्म्स आरो बे नर्म्सखौ जों जेरैखि जाया फुलफिल खालामनांगोन ओंखायनो बेनि बिबाना जोंनि क'क्राझारनि नोगोरारिफोरनाव नोंथांमोननावबो खौरांगिरिफोरनावबो दं बियो आरो बे हिसाबै जों दा रायजो राजाफोरखौ मोनथिहोनांगौ जे क'क्राझारनि मेडिकेल कलेजाव दा जोबोर मोजां अपारेशनबो जायो आरो गासैबो बेमार आजारखौ नायनो थाखाय मोजां माने इकुइपमेन्टफोर दं बेवहाय अस्थ' पार्टि गासैबो डिपार्टमेन्टआव गतिके जों दा क'क्राझार मेडिकेल कलेजाव बयबो बेमार नायजानो हायो जाय बाथ्राखौ क'क्राझारनि गोबां रायजो राजायानो मोनथिया जे बेवहाय खालि फरायसाफोरखौल' फोरोङो सानो मेडिकेल कलेजखौ बिदि क'क्राझार मेडिकेल कलेज हस्पिटाल बेखौ मानसिफ्रा मोनथिया जे बेयाव बेमार आजारबो नायनाय जायो हस्पिटाल गोबां मानसिफ्रा कचबिहाराव लाङो सोरबा बङाइगाव लाङो फाबा लाङो दा नाथाय बेवहाय लाङालासिनो क'क्राझार मेडिकेल कलेजावनो लांनो हायो क'क्राझार मेडिकेल कलेजाव जोंहा गोबां गोरों गोरा डक्टर प्रफेसारफोर दं दा मेडिकेल कलेजखाय आरो प्रफेसारफ्रानो बयनिख्रुइबो रोंगौथि गोनां एसिस्टेन्ट प्रफेसारफोर दं गतिके बेवहाय थाङोब्ला जोङो बायरानिख्रुइबो साबसिन चिकित्सा मोननो हायो जुदि माबा खारनाव बेवहाय जुदि ट्रिटमेन्टआ जायाब्ला अब्ला जोंनि क'क्राझारनि मेडिकेल कलेज हस्पिटाला बेखौ रेफार खालामहरगोन आरोखि दस्रायाव ओंखायनो थोंजोङै जोङो माने सिभिल हस्पिटालाव नङालासिनोबो जोंनि मानसिफ्रा बेवहाय बेमारखौ नायजानो हायो दा ओंखायनो जोंनि सार्थ'आ जाहैबाय मेडिकेल कलेजा जेरैबाबो जानांगौ आरो बे जानांगौनि थाखाय जों बयबो माने राहा लानांगौ आरो बेनि थाखाय जोंनि सिभिल हस्पिटाल आरो मेडिकेल कलेजनि जेंनाखौ जों बोरै सुस्रांनो हायो जाहाथे सिभिल हस्पिटालाबो थायो आरो मेडिकेल कलेजखौबो जों रिकगनिसन मोनहोनो हायो बिनि थाखाय जों बयबो हाबा मावनांगौ